मानास हाग्रामानि मोनफ्रोमबो रेन्जआवनो दिनै बन महा उत्सव फालिदों। माहारियारि मानास हाग्रामानि मानास टाइगर रिजर्व बुआनपारा रेन्जनि बानजायनायाव दिनै बन महा उत्सवजों लोब्बा लाखिनानै रोपहि हाथाइसालिनिफ्राय जागायनानै बुआनपारा रेन्जसिम हानजा सुरनाय जायो आरो सांग्रांथियारि मेलबो खुंनाय जायो। हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आखान्थि डाइरेक्टर जासिम आहमेद बिथाङा। मिन्थिनाय बादिब्ला बन महा उत्सवखौ दिनै 1 जुलाइनिफ्राय फैगौ 7 जुलाइसिम गुबुन गुबुन हाबाफारिजों सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि बन महा उत्सव जारिमिन बादियै गिबियाव 1950 मायथाइयाव बिफां गायजेननाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो हाग्रा बिफाना बन महा उत्सव फोरबो महरै फालिबोदों आरो दिनैसिम बेखौ फालिनायाव 73 बोसोर आगान होबाय। बेखौ नोजोर लाखिनानै रेन्जार कामेश्वर बर'नि दैदेननायाव मानास टाइगर रिजर्व बुआनपारा रेन्जनिफ्राय बिफां गायनाय हानजा सुरनाय आरो सांग्रांथियारि मेलखौ खुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव हाग्रा बिफाननि बिबानगिरि आरो माखासे बिथांखिनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादों। मावख'गिरि आरो बाहागो लानानै आलासि बिथांमोन लोगोसे गार्ड बिथांमोन आरो गंनै फरायसालिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय अनजाथाव फरायसुला फरायसुलि लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोन दिनैनि बे जोंनि 70थि हाग्रा फोरबो बे हाग्रा फोरबोआव बाहागो लानो मोननानै आं गावखौ खाफाल गोनां होनना सानदों। दा बेनि थाखायनो सिगां आं बयनिसिमबो बे हाग्रा फोरबोनि नोंथांमोननो बे समाव गोजोन हामलायनाय जासिग्रोदों। जोङो मिथिबाय दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै हाग्रा फोरबोखौ जों मानो खालामनाय जायो। बेनि ओंथिया जाहैबाय थोंजोङै जोङो हाग्राखौ अननो सोलोंनांगोन, हाग्रायाव थाग्रा जिब जुनारखौ सोलोंनांगोन। जोंनि बेंजानाय हाग्रानि अनगायैबो जोंनि गामि ओनसोलाव जोंनि न'आव थानाय हाग्रा बंग्रा बिफां लाइफांखौ जोङो अननो सोलोंनांगोन आरो बिफां लाइफां थायोब्लासो जोंनिया गासैबो जागोन आरो बिफां लाइफां थायाबाथाय जोंबो मानसि माहारिया गुबुन जिब माहारिया बे संसारनिफ्राय गोमालांगोन। बेयो सैथो, मानोना जोङो दिनै अक्सिजेन लाबाय दङ, बे अक्सिजेनखौ जोङो बिफां लाइफांनिफ्राय मोनबाय दङ आरो जों गैयाबा बिफां लाइफाङाबो थांनाय नङा। जों बिफां लाइफां आरो जों मानसि बा जिब माहारिजों जोबोद खाथि सोमोन्दो दङ। बेखायनो जोङो दानिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो जोङो बिफां लाइफांनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगोन, बिफां लाइफां जिब जुनारनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगोन आरो बिसोरखौ जोथोन लानो आरो अननो सोलोंनांगोन। अब्लासो जोंबो थांनानै थानो हागोन। दा जायखिजाया जोङो बिफां गायनांगोन। खमसे खम जोंहा गुबुन हाबाफारिफ्राव जों बिफां गायो आरो जों गावनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनाबो जोङो फांसे फांनै बिफांखौ जों न'आव गायना लानांगोन। अब्ला जोङो दिनै जोंनो नांगौ जानाय आबहावा बे आबहावाखौ जों मोननो हागोन। नङाब्ला दिनै जोङो बेसेन होनाङा लासे जोङो मिथिंगानिफ्राय उदाङै जों अक्सिजेन लाबाय दङ। जों सासे मानसिया सरासनस्रायै सानसेयाव 2000निफ्राय 2500 बे थाखानि जोङो अक्सिजेन लाबाय थायो। जों दा बेखौ बायनानै लानाखैना, बिफांनिफ्राय जोङो उदां मोनबाय दङ। दा बिफां लाइफां गैयाबा बे 2000निफ्राय लाना 2500 रांनि अक्सिजेनखौ जों बबेनिफ्राय बायना मोनो? जोङो बायनानै थांना थानो हागोन नामा अक्सिजेनखौ? हानाय नङा ना। जेब्ला बेमार गेदेर जागोन जों मोननै फरायसालिनि बेवहाय बाहागो लानो हानाय उन्दै फंबाय बिनानावमोन। दा जोङो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। जोङो दिनैनि समाव नैबे हाग्रा सप्ताखौ जोङो मानो फालिनो गोनां जादों? मोनसे समाव जोंनि बुहुमा ओरैबायदि थासारियाव फैबायमोन आरो दिनैसिमबो बियो बांलांगासिनो बुहुमनि माखासे सोलाय सोल' थासारिया। थिग समाव जोङो गोजांनायखौ मोना, नांगौ बायदि समाव जोङो गोलोमनायखौ मोना, नांगौ बायदि समाव जोङो अखा मोना, बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव फैबाय। दा बे उद्देश्यखौनो लानानै मोनसे समाव सासे इउनियन मिनिस्टारा बे हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन। 1950 बे हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो एम के मुसिम होननाय सासे इउनियन मिनिस्टारा बे हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दिनैसिम नैबे हाबाफारिखौ खुंबोबाय थानाय जादों आरो बे हाबाफारियाव साफ्रोमबो जोङो बुहुमाव थांनानै थानाय सुबुङा फांसे जाहाथे बिफां गायो। दिनैनि समनिफ्राय 7 सानसिम जोङो साफ्रोमबो दंफां गायो। बेखौनो आङो नैबे दिनैनि समाव खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला।
देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।